जों थैगानो कामानि खोनाब्ले जाय करिसे अक्सुक मोचारि तुबु किसिउ थुइ करानो मुथि तुबु तो फानो अब सारन थिनां सामनाय बगै बियाबा तिनि ओ थिनां सामनाय गासे तोरि तुबु थानिसे तिनि बरो हामजाना जासाना जराखाय चोरि कराय थांगु गोबां बरो ड्राग्स सबै ग्रेजुएट मा परिबन बतिन थिबाय के बनि थिनां तामु तंनाय ना बुफानि थिनां तंनाय बुमा बनि थिनां तंनाय ना बिनि थिनांनाय ना ससाइटिनि थिनांनाय अब जों बेलेगनो वान सुक्ताय आवन बगै जों बेलेगनो हजाक तंथाय जों दिनै जत प्लेटफर्म जों मा तंनाय बासा डॉक्टर हामजाने के डॉक्टर फोकस खैदी बासा इंजीनियर के इंजीनियर फोकस खैदी बासा लॉयर ना बसके लॉ फोकस खैदी गोबां प्लेटफर्म जत प्लेटफर्म जों थानो नांनाय जत प्लेटफर्म तो जों दिनै खरसा ओ आरो आनि खरसा सिनजा दंले खरसा आनि जाय दंले बनो सार्भिस जों हेल्प मानि थांगो बनो सार्भिस जों ते खरसा जों मोथाङै तो बिमानो ओ मागे जों खरसा दं जदि जों कम्युनिकेशन कामगाय नारगै जों जदि जुबालाय हांगाय जिनि थिनां बेलायखिना खम करा नाय आवन बगै दिनै सोनो सितो बेले जरा कलकना खा बसकां जराबो मान खांगै जिनि बनो बनो संबे जों दैबो सालायनाय जों दैबो सुक्रुबो सालायनाय जाते जिनि थिनांनि जिनि फ्यूचर न जों भागे स्नामनाय जिनि युटरनो जों भागे जों बरो लाम गाहामनो सतनायनै आ माहायकिनो बेबा आंबो आनि जस्ट आनि लाइफनि एक्सपीरियंस आं नंग शेयर खेमनसि तांग हेंगे आं रोंगै सिवै आं सामानिया तांगे रोंमो थामोग्रै सिमो थामोग्रै तांगे आंना जदन करंको खेनि केबो जदि कोसिका के आंना तुमु जदि आंना जदन सिवनि कोसिंगे दुनियानि जतनि बुकाबो हासि तेगे जों धियासा जरति जों सोलों थानाय दंस यासा जरति जों सोलों थानाय गाहाम नुनाय हामे नुनाय गाहाम मंगे खसादि हामे नुखाय खिदारदि आबो जों बसंगा मा यान आसुदिस्तु हायनो हाय जिनि स्टेज आजो जत बरं मनसनो आनि बखति खरकसा कानि खाकाम याफरो ते बसंगा आजो जत जिनि अकरा सागरनो रंकु आसुजा जिनि नारवाय संरनो आनि बखति खाकाम याफरो ते थिनां निजत जिनि आथुकिरनो आनि बखति खाकाम याफरो नं थिनां तेव नायथुकतुम तांगे जिनि गगन दं पालके साल अमागे जों बसंगा थाजा कुचुको पलायलायनाय हामबाय।